मा आराम जायाखै आराम जायाखै हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय बोसोरथामनि गेजेराव दिनैसो गंसे मबाइल आं अर्डार हरदों दा गोबां मानसिया बुङो नालाय अनलाइनाव अर्डार हरनोला साबोन सफैयो आलु सफैयो स्राफ सफैयो बिदि बायदिसिना सोना हरनो होननानैहाय बुंदों आरो बेनिखायनो आंनि गोसोआबो सफैगोन ना सफैया दुब दुब मोनगासिनो दिनै सफैनो गोनां नायनोसै बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो देखायगोन मा सफैमारो फैसाखौथ' आं हरग्रोखायाखै मबाइलखौसो बिहरग्रोदों दा मबाइलखौ नायग्रानोसो पेमेन्ट खालामगोन जाय मबाइलखौ आङो लानो नागिरदों बे मबाइलखौ आं मार्केटाव नागिरजोबब्लाबो मोनाखै दखानदारफ्रा बुङो बे मबाइला मार्केटाव सफैथ'वाखै 2023आवसो लन्च जानाय मबाइल नालाय बियो मार्केटाव फैथ'वाखैल' होननानै बुङो आरो बेनिखायनो आङो अनलाइन अर्डार खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो बे भिडिअनि गेजेरजों आङो माबायदि मबाइल बिहरदों नोंथांमोना नुलांगोन फ्लिपकार्टआव आङो मबाइल बिहरनाय जादोंमोन दायो सफैबाय जाहैदों दासो कल सफैदों फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय बिखाया मबाइल गुबै सफैना सफैयाखै ओरैहाय दुब खालामनोसै नायथारसिगौ सफैगासिनो दङ आङो केमेरामेन नांसिगौ नों खेबनांगौ नों मबाइलजों दे रही है हाँ वेरीफाई होने कैश होने के बाद वेरीफाई होता है एक मिनट अपेन खालायहोगोरानो फैसाखौ होग्रोदो ओमफ्रायसो इनिफ्राय माबा खालायदो आरो बायसान्स बहा मबाइल गैयाला भिडिअ लाखादो मबाइल नङालादो आरो जागोन ना नायनो खाथियावहाय बेनो नै लोगोफोर एखौहाय माबा खालामग्रोदोब्रा नोङो एखौहाय एखौ नायग्रोखा ओमफ्राय अन खालामग्रोजोबखा गावखौनो खेवखाबाय नै लोगोफोर माने मबाइलनि खोथा नालाय रिक्सनि खोथा थायो नालाय ओमफ्राय बिदिनो सोरबा दुप्लिकेट माबा खालामो होननानै खोनायो ओंखायनो दा गिनानै नायग्रोनांगौ जायो नालाय नायग्रोबाय आरो मा कालार माने बिदि सफैदों आरो ओमफ्राय एखौहाय अन खालायसै अभी ऑन कर सकते हो अभी ऑन नहीं भैया आप सभी बाद में करो ऑन भी करना है ऑन भी करो और चालू नहीं होएगा तो हम लोग को प्रॉब्लम आएगा ना लाइट ही नहीं आ रहा आ गया इतना अमाउंट कभी से नहीं देना ठीक है मेरा बैंक ना ऑनलाइन 10,000 ट्रांसफर होता है इसलिए मैं क्यों भाई 49,000 होता है मेरा छोटा बैंक है ना जीरो बैलेंस है कुछ भी हो रहा है तो
गावसोर माबा किडनेप खालायजानो गिदों आरो सोना लाखिनानै गिदों हम ये चेन्नई पैसा रख के नहीं जा सकता हाँ ठीक है ऑफिस तक एक मिनट हेलो इन्हें यो ये सिजाबाय जानोलाय आं मोजां नायनांगौद्रा ಡಬಲ್ ಖಬರ್ ಫೋನ್ ಪಿಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ನಾಟ್ ರೀಚಬಲ್ ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ತಲೆ ಕೆಡಿಸ್ಕೊಂಡು ಕೂತಿದ್ದೀನಿ ನೋಡಿ ಈಗ ಆಲ್ರೆಡಿ 4 ಆಗಿದೆ ಹಾಂ ಇನ್ನೂ 2 ಇದಾವೆ ಪುನೀತ್ ಕಪ್ಪು ಸಿದ್ದಪ್ಪ ಸ್ಕ್ವೇರು हामजायाखै हामजायाखै हामजादोंहाय मोजां मानोथो लेंहरदोंमोन मालिकआलाय लोगोफोर दहायथ' हाखु दाखुसो नायबाय ओमफ्राय दासो आं मोजां नायफिननायसै ओरैनो हाखु दाखु मबाइलखौल' सेट खालामनानैहाय सोना लाफिनदोंमोन आं सेटआव दोनथ'दो ओमफ्राय बेनो जाबाय मबाइल फन खुलिना नायग्रोखानायसै मार्केटआव नागिरब्लाबो मोनलायिया बेनोमोन नै केमेराखौ नायदो माबायदि दोनथ'बाय ओमफ्राय मा मोनबावो 67 वाटनि चार्जार नै ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय केबोल चार्जारनि बेनो ओमफ्राय जेबो गैला ओमफ्राय बे बक्सआव मा दङ कभारफोर दं दा मबाइलनि कभार दङ बे जाबाय प्लास्टिकनि मबाइल कभार नै बेनो लोगोफोर मोनसे फिन नालाय फिन फैयोमोन दा ए नै बो दङ नै फिना सिम थुख'ग्राया जाबाय फिन दा बेनो आरो फट'बो खेबनायगोन दायो बेजोंहाय दाथ' जेबो आं रोंथ'नाय जायाखै बेखौनो खोमनो हायाखै नै दा फट' खेबनायनानै नोंथांमोना देखायगोन आं माबायदि ओमफ्राय भिडिअखौहाय आङो बेखौ सानथाम सानब्रैसो इउज खालामनानैसो बिनि भिडिअआ माबायदि फैयो स्टेबलाइजेसना माबायदि जायो भिडिअनि क्वालिटिया माबायदि नै बेखौहाय आङो साननैसो इउज खालामनानै बानायनानै नोंथांमोननि सेरावहाय आपल'ड खालामगोन आंनि मेन चेनेलाव दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन सफैबाय मबाइलाथ' मोजाङै मोजां सामब्राम साबोन स्राब फैयासै आंलाय फैनायसो सानदोंमोन सामब्राम साबोन स्राब नाथाय मोजाङै मोजां सफैबाय नोंथांमोना सोंनो हागौ बे मबाइला बेसे लाखो बेसेबां लाखो सोंहरनो हागौ बे मबाइलनि दामानो जाहैबाय 23,060 रुपिस बेनो रायजो राजा नोंथांमोन एसेनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ थाबैनो लोगो हमफिनगोन बे मबाइलनि भिडिअनि गेजेरजों बाय बाय जय बर' हारिनि